रुपुहि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा रुपुहियाव दिनै फोरोंगिरिफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल जथुम्मा खुंफुंदों। बे समावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि बिथां जयन्त बसुमतारी दं। बिथांनाव आङो सोंनो नागिरदों दिनैनि बे हाबाफारिखौ मा थांखि आरो मा नोजोरजों लादों बिथांमोना बेनि सोमोन्दै आङो बर' खौरां आरो बड'लेण्ड खौरां जाना बरायग्रोबाय। दिनै बे फोरोंगिरिखौ लानानै बेबायदि जथुम्मा खुंफुंदों, बियो मा थांखि आरो मा नोजोरजों खुंफुंदों नोंथांमोना बेखौ? बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन आरो लाखानाय थांखि बायदियै दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव नैबे रुपुहि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दख'रानि सिङाव थानाय गुदि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ लानानै दिनै फोरोंगिरि जुथुमनाय जायो। बेनि गुबै थांखियानो जाहैबाय जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जाथि हिसाबै थांना थानो लुबैदों। बर' हारि हिसाबै बर' हारिनि जोंनि सिनायथि थामोनथा रैखाथि आरो सोरबिथिं जौगानायनि थाखाय दा बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा 2007 मायथाइनिफ्राय जों मिशन कुवालिटि इडुकेसन गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि लानानै जों हाबाफारि लादों। दा जोंनि बे गुन गोनां सोलोंथाइ हाबाफारि लानायनि गुदियावनो दङ जे जोङो बर'खौ बुहुमाव मोनसे गेरेमसा बर' माहारि दानांगौ, जायखौ बड'फा ब्रह्मआ सिमां नुदोंमोन। आरो बेबायदिनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि फारफ्रोमबो बिथिंनि जौगानाय आरो रैखाथिनि थाखाय जिहेथु सोलोंथाइया गुबै, जाय हारिया सोलोंथाइयाव जौगादों बे हारियानो बुहुमाव बिथांमोनानो जोबोद मोजाङै फारफ्रोम बिथिङै बिथांमोना रैखाथि गोनाङै थांनानै थादों। बेनिखायनो दिनैहाय गामियाव जोङो हाबाफारि लादों, रायजो राजाखौ लानानै एवारनेस खालामदों। फरायसाफोरनि थाखाय जों मटिभेसन प्रग्राम केरियार काउन्सिलिं खालामदों। लोगोसेयैनो जायखौ नोङो फरायसाफोरनि महर होग्रा होनदों, फरायसाफोरनि दागिरि, मोनसे हादोर बा मोनसे ससाइटि बा मोनसे हारिया सोनारनानै थायो बे फरायसाफोरनि इयुन नोजोरनि सायाव। आरो बे फरायसाफोरखौ जिथु हादोरनि इयुन खुंगिरि होननानै बुङो, दा इयुन खुंगिरिया मोजां जानांगौ जायोबा दिनै फोरोंगिरि जे जोंहा समाज दं बे फोरोंगिरि समाजा मोजां मोनसे सोलोंथाइ बिथांमोनहा होनो हानांगोन। बेनिखायनो दिनै फोरोंगिरि बिथांमोनखौ लानानै जोंनि फारफ्रोम बिथिं जौगासारनाय, सोरबिथिं जौगासारनाय गेरेमसा बर' माहारि दानायनि थाखाय दिनै जोङो सोलोंथाइ बिथिंखौ फोरोंनाय हाबाखौ जेरैहाय बिथांमोना नेसन बिल्डार होनदों, दा बे नेसन बिल्डार बा जों बर' हारि बा बर' नेसनखौबो बिथांमोना बिल्ड खालामनायाव खुनु लेहेम जाहाथे दाजाथों आरो माहारिबादखौ फोथांनानै बर' हारिखौ गेरेमसा बर' माहारि दानाय इयुन नोजोरजों बिथांमोनहा जाहाथे गोसोआव गोहो बोलो मोनसे मोन्थों, बेखौ लानानैनो दिनैहाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालनि फरायसाफोरखौ लानानै एपिएससि आरो इउपिएससिनि माबा मोनसे कचिंनि राहाफोर लादों नामा? बेखौ बोसोरफ्रोमबो लाबाय थानाय जायो। जोङो लं टार्म कचिं होनो हायाखै, सर्ट टार्म कचिं बेयाव मालाबा सानथाम सानब्रै सानबा बिसिम जायो। जोङो बेयाव बुंनांगोन जे जों मोनथिनो हायो जे मोनसे हादोरनि देशनि मोजांनि थाखाय सिन्था खालामो आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामो होननानै बुङोबा नोङो एग्जिकिउटिभआ, अफिसार्सफ्रा, बेनिफ्राय आरोबाव नोङो बे देशआव मोनसे आयेन कानुननि दरखार जायो। जाय देशनि आयेन कानुना जोबोद नोगोरारिनि थाखाय मोजां, बै देशआवनो मोनसे सान्थि परिबेसा फैयो। दा बेनिखायनो बेजों लोगोसेयैनो दिनैहाय मिडियाया ओरैबायदि सफिस्टिकेटेड मोनसे आर्मसनिख्रुइबो रासिन मोनसे सफिस्टिकेटेडसिन। दा बेनिखायनो दिनै जों नुदों जे बर' हारियाव बे मोनब्रै खुन्थिया जोबोद मोनसे दुरबल बादि जों नुयो आरोखि, जोबोद उइकथार बियो। जोंनाव ना बले लेजिस्लेचारा हारि दानायनि थाखाय जोङो 100% बेयाव जोङो बावसोमनो हायो। एपिएससि इउपिएससिनि जे कचिं, सर्ट टार्म कचिंखौ जोङो रोंगौसार सुबुंफोरखौ लानानै होबोबाय थादों। थांखिया बेनो जे जोंनियाव बेबायदि एग्जिकिउटिभ मानसि बा सुबुं धोना जोंनाव बारायनांगौ, बे नोजोरजों जोङो बेखौ कचिंखौ होबाय थानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालावदि गोबां स्कुलफोर भेन्टिलेट जायाखै बर' मिडियाम हिसाबै, बेफोरनि सायाव माबा मोनसे राहा लामा लादों नामा? दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बिटिसि जोंना बे 6 सिडुल दाखांनायनि उनावनो दुलाराय बर' फरायसा आफादा पलिटिकेल एजेन्डा बियो जोबफैथ'नाय बायदि जादोंमोन। जायनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गोथां आफाद जिहेतु, आरो गोथां आफादै गोथां हिसाबै थाबाय थानांगौ जाबा जेखौ बेखौ माहारियारि आफाद होनदों। माहारियाव पलिटिकेल जेंना जोबनाय लोगो लोगोनो गासिबोदि जोबगोन बे नङा।
बै समाव पलिटिकेल जेंनाया दसे समनि थाखाय जोबथ'बायमोन जायनि थाखायनो जोङो माहारिखौ जौगाहोनांगौ जायोबा जोङो मा स्कुल सोलोंथाइनि थाखाय खामानि मावनांगोन आरो सोलोंथाइनि खामानि मावनो थाङोब्ला जोंना जेंनाया बहा दं दा जों नुबाय जे मिशन कुवालिटि एजुकेसन लादों कुवालिटिया माजों फैगोन जेराव जोंना स्कुला प्रभिन्सियेलाइज नङा जेराव जोंना फोरोंगिरिया प्रभिन्सियेलाइजबाबो सासेल' दं जेराव बबेबा फरायसालियाव नोङो एलपि स्कुलाव माने फोरोंगिरियानो गैया दा बिदियाव जों कुवालिटिखौ बोरै मोननो हायो जायनि थाखायनो बै समनिफ्राय बिटिसि दाखांनायनि एसे उननिफ्राय जोङो बाखि माखासे एजेन्डाफोरजों लोगोसेयैनो सोलोंथाइखौ जों मेइन खालामनानै आसाम सरकारजों जों मोनफ्रोमबो खेब सावरायनायाव भारत सरकारजों 3 खनारि सावरायनायाव आसामा बर'फोरनि जेंना सोलोंथाइनि जेंना स्कुल प्रभिन्सियेलाइज स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाय फोरोंगिरि गैयियाव थिसननाय बेखौ बे हाबाखौ मावाखै होननानै जोङो बिनि थाखाय लागातार मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लोगोसेयैनो गभर्नमेन्टजों बोरैहाय पलिसिखौ लाहोनो हायो बिटिसि गभर्नमेन्ट लोगोसेयैनो आसाम सरकारखौ जों नारसिनबोबाय थादों आरो बे नारसिननाय हाबाफारिया सोलिबायानो थादों।